भेरगावआव 40थि अभिरुचि गेलेमु सान फालिदों। दिनै भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै भेरगाव गेलेमु मावखुलिनि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 40थि अभिरुचि गेलेमु सान फालियो। मख'नो गोनांदि गासै गेलेमु बिथिङाव जाफुंसार जानानै सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि जाहैनो हानाय आरो गेलेमु आयदाखौ गोजौ फारसे जौगाहोनाय थांखिजों भेरगाव जिल्ला गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो अभिरुचि गेलेमु सानखौ खुंबोबाय थादों। दिनैनि 40थि अभिरुचि गेलेमु सान फालिनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, ओनसोलनि माखासे दैदेनगिरि आरो गेलेगिरिमोना बाहागो लायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर एक्सप्रेस कुन्जलता बर', भाग्यबती कसारीमोनखौ मान बावनाय जायो। गुबुन फारसेथिं भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गोदानै लुफुंनाय मावख'खौ 40थि अभिरुचि गेलेमु सान फालिनाय सानाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेखेवना होनो मोननानै गेलेमु बिथिंनि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। आंथ' दिनै साबायखर बावदों जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनखौ दिनैहाय माने इन्टारनेशनेल नेशनेल जेसेबां माने प्लेयारफोर दं आरो गल्ड मेडेलिस्टफोर दं बाखि स्पर्ट्सआव जायफ्रा कन्ट्रिबिउसन खालामबोदों बिसोरखौ दिनै मान बावदों बे दिनै स्पर्ट्स डेआव आरो बेखौ लानाया जोबोद मोजां जादों। बेनि गेजेरजों दिनै गोदान जि गेलेगिरिफोर लाइमोनफोर बिसोरो जोंनि जि गोजाम गेलेगिरिफोर मेडेलिस्टफोर आरो जायफ्रा सिनियर दाबो गेलेगासिनो दं बिसोरजों लोगो मोनलायनायनि खाबु आरो बिसोरनि जारिमिनखौ मोनथिनो मोन्दों आरो बिसोरनिफ्राय गोबां बोसोन मोन्दों। गतिके बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लानाया जोबोरैनो बाख्नायथाव। दानि दिनाव जिथु गेलेनाय स्पर्ट्स बे स्पर्ट्सआ मानसिनि जिउखौबो गायसनो। बे दिनै मात्र इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा, बे मोनसे प्रफेसन जाहैबाय। बेनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो आसाम सरकारा दा स्पर्ट्स पार्सनफोरनो माखासे माने मा होनो बिदिखौ आयेन खान्थि बानायनानै होबाय जे नेशनेल माने मेडेलिस्ट जायोब्ला बे मा मोनगोन, इन्टारनेशनेल मेडेल मोनोबा मा मोनगोन, बेबायदि साख्रि आरो साख्रिनि उनाव माने पेन्सन हिसाबैबो 10,000 रां पेन्सन होनाय जायो दानफ्रोमबो। बेबायदि माखासे खालामनाय जाबाय। गतिके बे गेलेनायनि गेजेरजों साफ्रोमबो गेलेगिरिया मोजाङै जुदि गेलेयोब्ला बेजोंबो गाव गावनि जिउखौ दानो हायो। कुन्जलताखौ जों बाख्नायनांगोन, बिथाङा दासिमबो गेलेनाय हुदाखौ नागाराखै। 52 बोसोर बैसो जाबाय आरो देग्लाय जापानाव गेलेहैबावगोन। गोबां बिथाङा इन्टारनेशनेल माने मेडेल लानानै फैबाय, गल्ड मेडेलबो लानानै फैबाय आरो दिनै बेवहाय गासै जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ थांखिनानै बिथाङा गावनि एक्सपिरियेन्सखौ जोबोद मोजाङै शेयार खालामदों। आं सानो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा सोलोंनानै लानो हादों जिउआव सासे गेलेगिरि जानांगौब्ला माबायदि बियो डिउटिफुल जानांगौ, गावनि खामानिखौ माबोरै मावनांगौ। गतिके बियो जोंनि थुलुंगा। गतिके बिथांखौ जों जेब्लाबो माने मान होनांगोन आरो बिथांखौ जेब्लाबो जोंनि लाइमोनफोरखौ माने थुलुंगा होनाय बिथिङाव माब्रैहाय जों बाहायनो हायो बेनि थाखाय जों सानो ना। ओंखायनो जायफ्रा बेफोरबायदि खेला बायदिसिनायाव मा होनो जरित जायो बिसोरो ड्राग्स गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय माने गोजानाव थानो हायो। खारन बेस्थ'था नांगौ उन्दै बैसोआव, लाइमोन बैसोआव। जेला बिमा बिफाया बायदिसिना खामानियाव बेस्थ'था थायो अब्ला लोगो दिवाजों गिदिंनानै मालाबा गाज्रि लोगोफोरजों गोलैयोब्ला बुजिस्लाबैयाव उन्दैफ्रा मोनस्लाबा जासे बे ड्राग्सखौ माने बाहायग्रा जायो। ड्राग्स होननाय जेबो थोंजों सिनायथि मोना उन्दै समाव। बबेखौबा चक्लेट आखारै जायो, बबेखौबा माबा मोनसे सोरनिबा न'खराव दं माने गोथावथार होननानै जाहोबा बेखौ जायो। बेजों हुदा जालांनानै देरोब्ला बेयावनो ड्राग्स एडिक्टेड माने जालाङो। ओंखायनो बिमा बिफाया सांग्रां जानांगोन, जों बयबो समाजाबो जोङो सांग्रां जानांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जों बबेबा नङा बबेबा बेस्थ'था दोननो नाजानांगोन जाहाथे बिसोरो बेखार जानानै गाज्रि खामानि मावनो गोसो जाया।